Praise the Lord. Praise the Lord. Tadi yang ingin aku bahwa anjuran setelah bahwa tenjas tidak hulai fotokan, pani Praise the Lord nih ya itu sebab nih Praise the Lord English nih nih jadi Praise the Lord itu apa ya karena itu nih sudah tidak kasih nih mulai kefulum deh nih biji mulai kemana bisa sendiri tidak kasih nih bisa tuh mulai kefulum deh nih jadi apa tadi mbak jadi mana jadi English lebih cispen nalai Inggris jadi kan Praise the Lord English nih Kata tu kunci lupa lu baru dengar baru malah ini bahasa baru Praise the Lord baru lupa. Mungkin baju. Bisa kita jadi nanti nggak bisa istirahat belum tunggu nama bisa. Bisa istirahat belum tunggu mana. Tapi Praise the Lord ini itu karena dibunuh maksud itu lepas kunci. Mana sih bagus dia ni? Mana boleh bagus dia? Istirahat bakal jatuh jangan bunuh dan sebab. Nampak? Ikut orang suya apa mana boleh kena dia? Jadi nak ini orang muda belum nak ini orang sentro. Ma biru ma tuh lele, sasiri barang tak boleh. Kalau hak sirip sirip, apa nak ni? Nah, sasiri barang nanti fisik orang ni kamu jangan apa pun mau beli. Tasbih nombor tu jangan lupa dia. Bismillah. Abroki. Ini main sekarang di sini full biji. Haleluya, ane gua haleluya tu nusa ada nurung mati. Rujuo kali haleluya haleluya praise the Lord moza kami dijin bukan masa mana tu. Yo pastor mau guna kalau mau guna missionary mau di dia. Rujuo haleluya praise the Lord haleluya praise the Lord hosana hosana. Ilu sampai tu rongtana pastor moza. Regang ni tu gila ni gila. Kah bentukan henang gua mending ni gila yo. Kah bentukoi kandang gua mending kalau nak gua mending gila yo. Kali gaga bu kuya bu sentuh. Zamnai dia, zinai dia, berani dia sendiri. Tapi ini zamu tu, jiu tu, berai berumpa. Kasih itu susah pun juga. Ini zamu ni, zinai ni, berai ni, gangnai dia, mungkin dia awuri hendak. Tapi yang sudah gangnai tu dia, mungkin itu dia, zamnai tu dia, han hatu, apa tu dia hendak. Jauhai manusia ni sahaja, ane sang hendak. एकदम स्कुलगानो गावनो सांगा खालामखादों बाइबेलाव दंखादों 12था अन्थाइजों बानायनाय जादों होनना बुंदों आरो अन्थाइआव दंखायो 12था बेखौ बे बुहुमनिफ्राय लांनानै बानायहैयाखै बे गोजौआव दंखायो दा जोङो बेखौसो आवग्रिनांगौनो दानिया जोंना संसारनिखौसो बे गारिखौ बायनो हास्थायनांगौ दिसो हास्थायबाबो खिन्थु सिमा थानांगौ आरो जोंना बारा सिमा गैयाना बेहायनो सौफैयो आरो दे जों बुजिनो हानाय थाखाय गोसो साधना खालामनानै हालेलुया आफा एसे गोथार जिउ पबित्र आत्मा नुबोजोबनो बे हामबाय बुंदों आफा दिनै आफा नोंनि बाथ्राखौ आं बुंनो समायथाव नङामोन आं सासे पापि उदाय सालायनायसो आफा अब्लाबो आं दिनै नोंनि बाथ्राखौ बुंनो थाखाय बे सिगाङाव गसंबाय फोरबो आफा नों बेनिखायनो गोथार जिउजोंनो आंखौ दैदेनदो आरो दिनै आफा फोरबो जिसुखौहाय नोंनि फिसाफ्रा खोनासंनो थाखायबो थांफिनजाबाय फोरबो आफा नों बेनिखायनो बिथांमोननि जिउ आरो आत्मायाव थानानै आफा फोरोंदो खोन्थादो आरो बुजिनो हानायनि गियानखौ होदो आफा हालेलुया इसोर आफा गोथार जिउ खालामनाय होदों आफा बेगासे आरज नाजानाय जिसुनि नामाव बिबान आमीन जोङो बारा गोलाव खालामा गुसुंल' खालामगोन दहायबो गोलाव मोनथारदों ने दहायबो बिराद गोलाव मोनदों गोलाव माने आं गाबोन हाला नालाय ओंखायनो एसे बुंनाय जादों बिराद गोलाव बुङोलै बियो बिदि साननांला माने आं गाबोन थानाय जादों ना नोंसोरबो हामा मोननो नांला आं थागौमोन थानाया माखासे बे हिन्दुफोरखौ आलासि लिंहरनाय हिसाबै थानांगौ जाबाय नालाय नोंसोरथ' ख्रिस्टियानखा इसोरखौ मोनखाबाय खालि बोसोनल'सो मानिनांगौ बोसोनखौ मानिदो बिनि बाथ्रा बायदि थाबैनो स्लट थांदो होनबा जाबाय बेखौ बोसोन मानिबा थालांगोन जिसुआ फैगोन खेबफा सुगोन बेखौबो खोनानाय नङा नोङो बिनि बोसोरजों साबायाबा न'आव धार्मिकआ नुनाय नङा खोनानाय नङाथ' मिथिनाय नङा माला फैखो जोंनि अल आसामाव जुदि सासेबो धोरोमनिया गैयाब्ला रावबो मिथियाबो जानो हागौ उनावबो मिथिगोन दाखालि चाइनायाव मानसि लांदों होनोब्रा उरायलांदों होननानै खोनादोंमोन दाखालि नागालेण्डसिम मानसि उरायलांदों होनोब्रा सानै उखुम होलांना सासे लांजागोन सासे थालांगोन होनदों नालाय जाखां होख्रेबनाया सासे लांजागोन सासे थालांगोन हालेवनायावबो सासे लांजागोन सासे थालांगोन होनखादों नालाय दाखालि बिदि जादों होनोब्रा बेंगलावहाय सासे लांगोन सासे थालांदोंबा आंनावबो जेसे थाथ'वाखै गैला जों मिथिलानो मिथिस्लाबनाय नङा
जोंनियाव सासेल' गैयाबानो मिथिनाय नङा नोङो माला फैनानै माला थांजोबनो फानलांगोन बे नङा नोङो रोङियाफ्रासो बेखौ खोनागोन खेबफा खोनासो बेयावबो खोनानाय नङा जोंथ' इसोरा जोंनो माखासे सिगनेलफोर होदों ओमफ्राय बाइबेला होनदों जिसुआ फैनायनि माबा गैया सम गैया होनदों माने टाइम गैया खिन्थु दिनल'सो होनानै गालांदों बिदि होननानै आरो सोरबाया बुंबा बबेयाव बिदि लिरनाय दं सोर फोरोंलांनाय नोंसिनो होननानै बुङोबा बाइबेलफोरखौ खोन्थाबानो जाबाय दे हयथ' बिसिनि बाइबेला बेलेगबो जानो हागौ खोमा नोंसिना जेनेबा मिलायगोन ना मिलायाना बाइबेला गोदान गोदान फैबाय थागोन साबधान जा गोजामाव जेखौ दं बेखौनो गोसोआव लानानै थाखा गोदान फैबा गोदाननि जायो गोदान नङा मानसिफोर होनो ना ओइ गोजामाव जायखौ बारा फोथाय गैयालै गोजामाव लानाङा 10 बाहागालाय माहाय लिरनाय दं 10 सुखुमा माहा दं गोजामावसो दा लादो होनबालाय गोजामाव गारदो जेरैनि सानखौबो गारदो होनबालाय मा होननो नोंसोर गोजाम गोदानसोलै बेखौ लानाङा होनलाय इसोरा सोरबा गोजामसो गोदानखौसो लानांगौ गोजाम गोदानखौ बाद होनलायो बाद होनो 10 सुखुमा माहा दङ गोजामावसो दा बा जिरायनि सानाव माहा दं 10 सुखुमावसो दा ओमफ्राय नों गारनोसै बेखौ गारदो होनबालाय देवबारावबो दाजिरायसै होनबालाय नोङो मा जागोन होनबा जिसुआ मा होनदों आं मसेनि बिरामखौ फोजोबफैयाखै जाफुंहोनोसो फैगासिनो जाफुंहोनोसो फैदों फोजोबफैयाखै फार्स्टनि बाथ्राया गोदै नङा ओरैबारै गोजा आंथ' दाथ' बाइबेलाव होजेनबावबायसो बे केथलिक चार्चफोरनियाव बाइबेल दङ ना बेवहाय मोननैसो होदों मोननै ना मोनथाम मोनदों मोनथाम दं ना मोनथाम ना मा गोदान होदेरबावदों नों माथाइनिखौनो मोनसेनिखौनो मानिनो हायाखै आरो होदेरना लाबावदों नोङो हागोन रुजुनदेरबावनो हायोबा नों इफिसियानि लिरनायखौनो मानिजोबनाय आङो मोनसेल' बाथ्रा बारा गोलाव बुङा माने जिसुआ गाव फैनायनि सिगां माखासे सिगनेल होलांदों माबायदि दिनाव फैगोन मानो थाखाय बेबायदि बुंनाय जादों बेवहाय माखासे बाथ्रा लिरनाय दङ आं फरायना होनि नै मोनबा सिगनेल होना गालांदों मोनबा बे सिगनेला जाहैबाय नै खोनासं मार्कुसनि 13 साबधान जा आन्दायगोन नङाबा मार्कुसनि 13नि माबा 35 नै बेनिखायनो सिरि मोननानै थाथों नै मानोना नोंसोरो मिथिया नोंसोरनि न'नि गिरिया माब्ला सफैगोन रावबो मिथिया थाथों सफैगोन जानो हागौ बियो मोनाबिलियाव नै मोनसे सिगनेल होदों मोनाबिलियाव होदों मोनाबिलिया माखौ बुजियो दे सान हाबसि मोनाबिलियाव होदों मोनसे बे सिगनेल गोसोआव ला मोनाबिलिया मोबै समा दाना मोनाबिलियाव होनदों एबा हर गेजेराव होनदों मोनसेखौ सिगनेला हर गेजेराव बेसेबां हर गेजेर होनो 12 एखाना हर गेजेराव होनदों मोनसे सिगनेल मोनखांबायना हर गेजेराव एब्ला नै दाउज्ला गेसेरनायाव होनदों नै दाउज्ला गेसेरनायाव होनदों नै मोनसेया मा दाउज्ला गेसेरनायानो दाउज्ला फैसा गेसेरो खैथासो टाइमाव गेसेरो दाउज्ला गेसेरनायाव होनदों आरो मोनसेया जाहैबाय एबा फुङाव होनदों फुङालाय खैथाखौ होनो फुङावनो फुङाव होनदों फुङा खैथासो फुं होनो फुङाव सफैगोन नङाब्ला बियो थाबनो सफैनानै नोंसोरखौ उन्दुलांनाय मोनफ्लांगोन होनदों मोनाबिलियाव हर गेजेराव ओमफ्राय मोनसेया दाउज्ला गेसेरनायाव ओमफ्राय फुङाव नङाबा दानो होनदों दानो ओरैबो गैया फुंबो नङा सानसुबो नङा बे समावबो फैनो हागौ होनदों मोनबा सिगनेल होनानै गालांदों मानो थाखाय बेखौ मोनबा सिगनेल होनानै गालांदों बिनि अर्थआनो जाहैबाय बिनि मिनिङानो जाहैबाय जेन'बा जोंनियाव बेलासियाव फैबाय जिसुआ फैमारबाय बेलासियावनो होमबाना आमेरिकायाव मा जाबाय
सोरांहैबाय बाइबेला मिलायजोबथारनांगोन बे सानसेयाव जागोन नालाय जों बुंसिगोन आयौ बाइबेलाव लिरनाय दङ जिसुआथ' बेलासि बेलासि फैगोन होनदोंमोन फैमारबाय हनै होनगोन जों नुगोन नालाय बयबो नुगोनखादों नुसिगोन दाना आयौ नंमारगौ हनै बेलासि बेलासि फैबाय जिसुआ होनसिगोन इन्डियानि मानसिफ्रा बे आमेरिकाया होनसिगोन आयौ जिसुआ फुङाव फैनो होनदोंमोन ना बिदि फुं जाहैलायबायना नंमारगौ जिसुआ फुङाव फैबाय हनै मिलायबाय दा एखे टाइमावनो जागोन आरो जोङो फुङाव फैयोबा आमेरिकाथिं मोनाहैलायबाय नालाय आमेरिकाना बुंसिगोन आयौ जिसुआ मोनायाव फैगोन उमुगाव हर गेजेराव फैगोन होननानै फैमारबाय टाइमा बिदि मिलायजोबनानै मालाय इसोरा बानायना होखाजोबदों आरो जोंनाव हर जाबा बिथिं सोरां जायो जोंनाव सोरां जाबा बिथिं हर जायो नालाय बेखौ मालाय मिलायनानै इसोरा टाइमखौ ग्रोब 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 राननानै होखाजोबदों एखे गासै बुहुमनि मानसिफ्रानो नुजोबगोन नालाय जों सानसुआव नुबा बिसोर हर गेजेराव नुगोन बिदि ओंखायनो बेबायदि टाइमफोरखौ मिलायनानै होजोबखादों ओंखायनो टाइमल' होआखै खैथायाव फैगोन बिनि टाइमल'सो बुङाखै खिन्थु समखौ होखाजोबदों मोनाबिलियाव हर गेजेराव दाउज्ला गेसेरनायाव फुङाव होनदों नङाबा दानो होनदों जुदि दाफैबा मा खालायगोन ओरैबो गैया ओरैबो गैया नै बिदिनिखायनो हर दाहाय सिरि मोननानै थानो थिनदों आत्मिक जानानै थानो थिनदों आरो नों एसे एडभान्स जानांगोन ना ट्रेना जुदि 10टायाव फैयो होननानै न'निफ्राय 10टायाव थांबाथ' नों ट्रेनखौ मोननाय नङाना गैयाबाबो नों 1 घन्टा सिगां खारग्रोनांगोन नों 2 घन्टा नङा होमबा होनबासो नों ट्रेनखौ मोनहैगोन दा बेबायदि आरो जों एसे एडभान्स रेडि जानानै थाखानांगोन होनबासो नों मोनहैगोन आयै आंहा थाब मावनाय दंमोनलै थाखु जानायनि थाब बन्द' जोबोनायबा खमा लागौमोन होनलाबायबाथ' बे समाव जाला नङाना बोरै जाब्रबनो नोंलाय फैबायनो थांबाय बिदि फैनानै नोंखौथ' नेयाना बियो आयै आंहा हिनजाव गय लानायनि थाब खमा लानांगौ दंमोनलै इसोर फासस'खौ नांगौमोन बहा मोननो फासस'खौलाय फासस'आ क'क्राझारावसो दङ साल'खौथ' मोनबोबाना नों सिगां मोनगोनखौथ' मोनबोबाना नोङो बिदि जेब्लायबो रेडि जानो थिननाया बेनो हदायबो रेडि जानांगौ ओंखायनो माबाया रमान हान्जा होनदों दा सोरबाया खारनो हायोब्ला खारदो होनदों खारनो हायाब्ला थाबायदो होनदों थाबायनो हायाबा जुहुदो होनदों जुहुनो हायाबा लुद्रायदो मानबायनानैबाबो नों सोरगोखौ मोननो हास्थायदों दालाय नों ओरै लुद्राय बेंगुराफ्रा लुद्राय थांबाबोथ' बैसो मोनहैया होमबा मोनहैया जुहु थांबाबो जों बिदिनो जुहुनानैबाबो खस्थ' मस्थ'बाबो नों सोरगोखौ मोननो हास्थायो सोरबो गोराबो 30% 30 मोनबाबो नों हास्थायोना खुनुरखम 30 डिभिजन आरो सोरगोनो मोनथारबाबो जाबाय होननाय बायदि जुदासाव लिरनाय दंना एकदम नोरखौ थांखाथारसैनो अरनि अरखिनिफ्राय एरननानै लाबोनाय होनदों खुनुरखम मोनो मालाबा जों बानलु सावबा एकदम खामजोबथारसैबा खामजोबथारसैलै एरनो आलुफोरखौ बानलुफोरखौ बोरै खामजोबनो एरनाय दसे दोननानै खामजोबखाबाय आरो बेबायदि खुनुरखम अरनि अरखिनिफ्राय मोनसे एरननानै लाबोदो होनदों आरो बे जुदासाव लिरनाय दङ माने नोरखौ थांथारसैमोन आरो जेनेबा मानसिया दामोनाव थैखासिगोन खांखमा लानो बे हास्थायबाय थादों थांबाय बारना खालामबाय खांखमा लाबाय पास मोनायाव दुब्ला फैबाय मोनबाय दा बिसोरबो माने थैनायनि अरनि अरखिनिफ्राय एरनना लाबोनाय बेखौ रायलायो दा ओंखायनो जुदि सोरबा गिर्जा खालामनो लिंबा बेखौ साबधान इमान इजियाव मोना सोरगोखौ जिसुनि सेलाफ्रा 12 सेलाफ्रा मा होनदों नुवाखै नोंसोरो जिसुनि सेला 12 जना जिसुआ लिंबाय थादों गावनि गाहाम बाथ्राखौ खोन्थानो बुंनो फोरोंनो होनबाय बिथांमोना जों नोंजों थाफानानै मा मोनगोन दंजोबो बाइबेलाव मा मोनगोन जोंलाय नोंजों थाफानानै बिदि होनखादों दा नोंसोर मा मोनगोन नोंसोर इमान इसोरखौ फोथायबाय हरमानिनो इसोरनि बाथ्राखौ खोनासंबाय नै हरनि 10टा 9टा जालांबाय 12टा 1टासिम खोनासंबाय मा मोनगोन नोंसोर जुदास मोनहा जिसु मोनहा बेखौ मोनहा होनखादों जों नोंनि उन थाफानानै मा मोनगोन जिसुआ मा होनदोंमोन फै आंनि उन फै जोबनो गैयै गोथावखौ मोनगोन जोबनो गैयै अनन्त जिबन मोनगोन नोंथांमोनाबो अनन्त जिबन मोनगोन जोबनो गैयै दिनै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायखाय इसोरनि बाथ्राखौ मानियोब्ला जोबनो गैयै गोथावखौ नोंथांमोनाबो मोनगोन बिदि बुंनो फैथ'गोना जों मा मोनगोन नों थाफानानै गोबां मानसिफ्रा आनज्रायलांदों फावसायलांदों थाफानो हायो होमबा दिनैबो थांलायबाय प्रसार खालामबाय एकदम बोजों थाबायनाय समावथ' साइकेल गैया गारि गैयाना थाबायनानैसो दिनै थांलायबाय नाजारेथिं
दिनै थांलायबाय बै थख्लाथिं सामफ्रामबो बिदि थाबाय मालाबा दिखिया जुदि थांलायबाय सामफ्रामबो थाबायो खस्थ' खालामो ज' थांफायो बाया होमबा खामानिबो मावनो मोनखाया खामानि मावनो मोननाय दा बेबायदि थांफानायावथ' बानानै सोरबा बाबाय थालांबाय जों थांफानानै मा मोनगोन होननाय जादों दा जोंनि उनाव थाफानानै जों मा मोनगोन बिसोर खोथाया फै नोंसोर आंनि उन फै आं नोंसोरखौ मानसि संग्रा खालामनि नों मानसि संग्रा नों साखन्द्रा मानसि संग्रा मानसि संग्रा होननाय बुस्थुआ साखन्द्रा दा बर' साखन्द्रा होनना बुङो मानसि संग्रा खालामगोन होनना बुङो जोबनो गैयै गोथां मोनगोन होनदों दा नोंथांमोनाबो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन एसेल' खस्थ' खालामनांगौ बाराबो नङा आरो खस्थ'आ माबायदि खालामनांगौ आं दहायबो नोंसिनि एसे फोरोंखाबाय खोन्थाखाबाय जिबन खस्थ'खौ नाम थानोबा माबायदि ओमफ्राय जिबन खस्थ'खौ नाम थानायजों सोरखौ मोनगोन होनना बाइबेला बुंखादों बेखौ आं बुङाखै नङाना बाइबेलावसो दङ बेयो ओंखायनो नोंथांमोनाबो मावनो हास्थायदो हायो जेबो बोलो गैया जेबो नङा हायो इजिथार गिलिर माइ बजाखौ थिखोनाय बायदि नङा बिराद इजि सिम्पोलथार जों मावग्राफ्रा गियाखै आरो मावग्राफ्रासो गिग्रोयो ओमफ्राय गिनायनि बाथ्राखौ बुंथारनो नाङा हाजराव लांजागोन बुजागोन खाथारदों बे साखि जाथारनांगोन ना नङाबालाय सोर होबाय बायनो बिसिनिलाय साखिखौलाय बुंनो हाया मा साखि बारोब्लानो मानसिफोर साखि होनांगौ ओइ आदामोन सारमोनलाय जिसुखौ नाजावदो गोथां इसोरा बेसो मावदो जाया नङा दा जेब्ला नोंखौ बिसाराव लांनानै बहायलायगोन होनबासो नों बुंनो मोनगोन दा दा जोंना बिसोरसो बुजियो दाख्लैबो आंखौ बिदिनो मेसेज होबाय थानायाव बुंनो थाखाय गिनायनि बाथ्रा बे बुंजाबाय आंजों नों मावाखैनो मावैयासो गिग्रोबाय नोङो होनना बुंनांखायनो जों मावग्राया गियाखै मावैयासो गिग्रोबाय नों होनना बुंबाय आं मा मावबावदों बिदिबा इसोरा बिदियाव जौगाया आरो मानसिबो जौगाया बिदि गिग्राखौनो मा मानसि जौगायखाया इसोरा बोरै जौगायनो मोनबाय नों गिग्रोखाबायबा खामानिखौनो सिगाङावनो माने बोरै जौगायनो मोनबाय इसोरालाय समयसाखौसो सानहरग्रोबाय बिदि जागोनदां माबा जागोनदांनो बेखौ सानहरग्रोबाय बिदियाव जौगाया इसोरा आरो जोंनिया मा नागिरो खनसेनो जमा न'खरसेखौ मोनजोबनो नागिरो फाग्ला सोरबा औवाखौ सुबासे गावखुनानै गायो नामा बहाबा थालिरखौ सुबासे गावखुनानै गायो नों बेयाव फांसेल'सो गावखुना गायगोन दा बे फांसेयासो देरगोन लावगोन फेंखा हरगोन खालमासि आरो बेबो फेंखा हरनो हाबावनायसो नङा मालाबा मोसौ साख'गोन मालाबा बेन्दों मानफबगोन मावबाथ' फेंखा हरखाला औवाफ्रा हरसो बांद्रायबा थैलांगोनसो बै खिस्टानखौ बुंनाय जादों नों खिस्टान जाबाय सासेनो बेयाव जथनोबो लाला दैबो लुला हासारबो होला बेन्दोंआ मानफबजोब्बाय रावबो नायग्रा गैला जथन' लाला लास्टआव थाङै बेबो थैनो रोजानि हिनजाव थाफिननाय बेयाव जायो ओंखायनो दै लुनांगोन हासार होनांगोन जथन' लानांगोन बेन्दों मानफबदोंबा दाननानै होनांगोन जथन' लानांगोन होनबासो नुलांगोन एरलांगोन बेबायदि जथन' लानांगौ दा नों गावनि फिसाखौ जों माबायदि जथन' लायो हाबा गोरलै गथ' जाजेननायनिफ्राय खिनिफ्रायनो जथन' लानांगौ हासुनायनो खिनायनो जाहोनायनो जोंबो बै गोदान खिस्टानखौ बिदि जथन' लानांगौ नङाबा जाया गावनि गथ'खौ जों माबायदि जथन' लायो जों बेबायदि जथन' लानांगौ गोदान खिस्टानखौ खिन्थु आं बुंनाय बायदि जायो आंखौ बिदि जथन'खौ लानाङा खिथु सुनानै खिथाब गाननो नाङासै आरो आं जेरै इसोरखौ मोनबाय फोथायनो गावनो गोख्रों जाबाय आं गसंथानो हाबाय आरो जेबो फोथायनो गैला आरो दा गावनो रोदा सुबाय आरो रोदा सुनो हानाय जाबाय आरो बे रोदा सुनायाबो आङो धार्मिक मानसिफोरखौ लोगो लाबाय थाबाय सेन्टाराव लोगो लाबाय थाबाय बेबायदिसो आं हादों नङाबा आंबो खिथानांगौ जानानै दङ गामियाव गेप थानायबा गैयामोन आंबो मालाखौनो मोदाय खर'फिननाय जाफिननाय लोंफिननाय थेब्लेवनाय जागौमोन आङो खनसेयावनो आं नागारजोबनो हादों आरो बे बाइबेलाव ध्यान खालामबाय बाइबेल स्टाडि खालामबाय बेवहाय मिथिबाय रावनिफ्रायबो सोलोङाखै आङो दा नोङो सोरबा पास्टरनाव सोंगोन गय जाग्रा पास्टरनाव जुदि नों सोंखांबा साननाय गयखौ मोनजागोन ना मोनजाया होनबा जेबो नङानो जाजायो गावनो जुदि जाखायोबा मा जागोन दा मोजां पास्टरा बुंगोन माथो जाजायो आं साननांगोन ना नङा होमबा ओंखायनो रावनोबो सोङाखै आं दस मांस होनायनि बाथ्राखौबो रावनोबो सोङाखै आं दस मांस होनांगौ ना होनाङा बेखौ बाइबेलावसो मोनबाय आं हुदा बिजाबनि ओरै सैलुखौ नायलायदों मसिया माबायदि दस मांस होदोंमोन आं थाइसेबो थगायाखै होनखादों
आं रावनिफ्रायबो दाहार लायाखै बुंखादों आरो बिपदनि समावबो निदानि समावबो आं फोरबोखौ थगायाखै होनदों मोदायनि लागैबो आं मावाखै होनदों फरायदों मानो खायसेखौ थगायाखै होनदों जेन'बा आं एग्जामपोल बुंबाय नोंहा मोसौआ फाननानै 50,000 मोनबाय 50,000 मोनबा नोंहा दस मासाव बेसेबां जायो 5,000 दाना मा जाबाय हिनजावा ग्रोम लोमजानानै 50,000 प्लट फाथाम खांजोब्बाय दस मासाव गैया थालांबाय हालाखै फैनायथ' जाला नोंहा मोसौआ फानबाय दस मासो मोनबाय 50,000 मोननो 5,000 होनांगौमोन बेबो दस मासो होनांगौआबो मोसौ फाननानै मोननायाबो डाक्टारनाव थांनानै साफा प्लट नोंहा दस माससिम गैया रिसिमखै होनाय थारासै होनायानो जायासै नोंना बेखौ मा होनदों हुदा बिजाबाव फरायनानै मसिया मा होनदों आं थाइसेबो थगायाखै निदाननि समावबो खैफोदनि समावबो बिपदनि समावबो आं थाइसेबो थगायाखै फोरबो होखादों बेबायदि बेमार जाबाबो थगायाखै निदान जाबाबो आरो मोदायनि लागैबो आं थाइसेबो बावाखै होनदों मानो मोदायनि बावाखै खालि फुजानिले आदा 20 थाखा हर खालि फुजानिले 200 हर बिदियाव हराखै नो बियो मिथिबाय मोदायनोबो बावाखै होनदों बि मोदायनो बावनाय जायाखै नों दिखिया जुलियाव थांबाय लामायाव जथेना थाबाय खालि फुजा दा फैगोन सप्तायाव कालेक्सन 500 थाखा लिरदों सोरबा 100 लिरदों सोरबा 200 लिरदों गारियाव लाखिगोन नङा हरबाय नोङो 200 मा नों होनाय जायाखै नों सापर्ट खालामनाय जायाखै आं बेबायदि मोदायनि लागैबो बावाखै होनखादों आं बे थाखाजों थाबिसबो लायना गाना फैनाय जादों जेन'बा मोदायनो होनाय जाया होनबा थाबिसनि बाथ्राखौ बाहाय बुंदों मिथिगोलाव फरायनानै मोदायफोरजों जाफाग्रा मोदायफोरजों थाफाग्रा सानफाग्रा लोंफाग्रा बेनिफ्राय नोंसोर गोजान जाथोंसो होनदों मोदायफोरजों रायज्लायग्रासो होनदों थाबिस लाग्राफोरखौ आं बेबायदि मानसिफोरखौ मुगैनो होनदों बिसोरनि प्रार्थनाखौ आं खोनासङा होनदों बिसोर आर'ज खालामबा आङो आंनि मोखांखौ नङा बिसोरखौ बिसोर दिन्थिना होदों जेरेमियाव आं नायफिनासो थागोन आं खोनासंनाय नङा होनदों गितमाला 2 आं सोरगाव जबाय थानाय फोरबोआ नोंसिनि आर'ज बिनायखौ खोनासंना नाहरनानै गुस्थि फैनानै मिनिबाय सिथागोन नों गितमालाया नाहरनानै नों आर'ज खालामनायखौ मिनिबाय सिथागोन आल्ला दासो मोनदों सिगां बुंनायखौ लाया आखाइजों खबगोननो आर'जखौ फराय आखाइखौ दामगोनसो होनदों नों आर'ज खालामबा बिबा आयेन मानिफोरनिखौ नाहरनानै मिनिबाय सिथागोन नों बुंनायाथ' बिदिनो जायोना दा ओरै बिदि मोना ओरै बिदि जानानै मानसि फोथाराव लांदों जाया बेयाव बाजाराव लांदों जाया बेयावबो ओरै माबानो गितमानाव फरायदों 107 नोंसोर नागिरबायगोन नों मोननाय नङा होनखादों आंखौ मोननाय नङा नोंसोर बिमायनो नागिरबायगोन नाथाय नोंसोर आंखौ मोननाय नङा होनखादों आं खोनासंनाय नङा नोंसिनि प्रार्थनाखौ आर'जखौ होखादों ओंखायनो बे निदाना फैयैनि सिगाङाव नों गावबा गावनो रेडि जाखानांगौ जेब्ला बोसोनखौ नों मानिगोन बिनि बोसोन बायदि थाबायगोन अब्ला इसोरा आर'जखौ माबायदि खोनासङो ओरैबायदि सेङोनो जेसेबां दं दा बेलाय माबायदि सेङो एसेल' फरायना होनोसै बेनिफ्राय आं फोजोबनोसै नै बेबायदि सेङोनो इसोरा जेसाया 58 जेसाया 58 इसोरा नों गाबज्रिबा माबायदि सेङोनो नाय बिदि इसोरा सेङो होननानै माथो सेङाखै होननायगोन आरो बेखौबो बिजिरनांगौ जायो सोब सेङो होनदों माथो सेङासैब्रा होननाय जागोन नङाबा सेंनाया माहाय बिनि एन्सारखौ मिथिनांगोन नोङो आं फरायना होनो आरो नोङो लिंब्ला होनदों जेसाया 58 नि 9 नाय आरो नोङो लिंब्ला फोरबोआ सेंगोननो माबोरै सेंगोन दाना आफा जिसु माथो जिसुआ ओइ आं बेयावनो नुनाय नङाना होनगोनसे होना नङाना माने नों लिंब्ला जेनेबा नों बिपद जाबाय नों बेमार जाबाय बेमार जानाय लोगो लोगोनो प्रार्थना खालामबाय आफा फोरबो आं बेबायदि बेमार जादों फोरबोजों आंखौ अनखांदों होनबा बे अनखांनायानो सेंनाय माने हामबाय खोनानानै नों सुस्थ' जाबाय बियो खोनाबाय नालाय नोंखौ अनखांहरबाय बेनो सेंनायनि मिनिङा बे नों प्रार्थना खालामनानै जुदि जेबो मोनाखैबा प्रब्लेम जाया सोगा जानायखौ मोनाखैबा नों मिथिखादो फोरबोआ आंनि आर'जखौ खोनासङाखै सेङाखै सेंबा दालाय ओइ आदा होनना गाबज्रिबा सेंबा ओइ होनबा मोजां मोना होनबा जुदि गाबज्रिनानैबो बे सेंफ्राबा ओरै नायखे थाबा गाज्रिबा बेलाय सेंफ्रासो इमान गाबज्रिबाबो होनगोन हाना जोंलाय दुखु मोनगोन ना मोना ओरै नायखेनो थांबा फोरबोआ होनगोननो बिराद सेंगोन नै आरो नोङो लिंबा फोरबोआ सेंगोन होनखादों आरो मा होनबावगोन नों बे सेंगोन नोङो गाबज्रिब्ला बियो बुंगोन मा बुंगोन आङो बेयावनो होनगोन होनबाय नोङो गाबज्रिबा फोरबोआ सेंगोन नै आं बेयावनो होनगोन माबोरै होनगोन दा बेयावनोखौ
माने नों जब्रा जाबाय बिफराव गोग्लैबाय खारखोमाबाय बहाबा गिदिर बिफराव गोग्लैबाय प्रार्थना खालामबाय होनबा आफालाय इसोर आं बिदि जाथारबाय अननानै आंखौ बासायदो नै बे समाव बासायबाय बेनो सेंनाया फोरबोआ नोंजों फैनानै आं बेयावनो दं होफैनाय नङाना होनबा जेब्ला नों प्रार्थना बिनायाव खामानि जाबाय बेनो सेंनाया ओंखायनो जोङो बिराद साबधान जानांगौ इसोरनि बाथ्राफोरखौथ' जोङो गोबां सोलोंबाय मिथिबाय मानिनायासो दा मानिनो हायाबाथ' जेबो लाब गैया जों रिंनाय खावांसो नों दा ओरै बुबाय आयनायाव नायनाय बायदिसो होनदों आयनायाव थांबाय ओरै नायबाय देलायबाय होनबा महरखौ नायबाय बिदिमोन नायबाय बैदिजों थांफिनबा गैला बावफिनलायबाय बेबायदिल' जागोन नों जेबो लाब जानाय नङा होनदों नों जे फोरबोखौ फोथायो नों जे इसोरखौ मानियो बे मानिनायासो दा नोंथाङा इसोरखौ फोथायो थिगानो नोंथाङा इसोरखौ फोथायनायनि मा प्रुफ होनो हागौ दे मा प्रुफ होगोन जेन'बा आं इसोरखौ फोथायो खिन्थु आङो थाइसेबो ल'सोबांसो होआ जाबाय थायो थगायो होमबा आंनि फोथायनाया बहा थांखो बहा थांखो दे आं मा प्रुफ होगोन मानसियालाय फोथायोलै ल'सोबांसो होआथ' बियो नै दादा मानसियालाय फोथायोलै जौबो लोङो नै बिसोरसो खोथाया दाना नों जे ख्रिस्ट'खौ फोथायो बिनि प्रुफआ नों माखौ होगोन नोंनि मावनायासो प्रुफ जागोन ना जुदि नोङो इसोरखौ फोथायो होननानै बिदि मालायनि हा सिमाखौ नारबाय थाबालाय मोजां जानानै मा नोंनि फोथायनाय बहाथो जेबो गैया नोंहा प्रुफआ बेसो नोंनि मावनायावसो ओंखारगोन सैथोआ नों जे ख्रिस्ट'खौ फोथायमारो बे मावनायावसो नुजागोन नोंनि सैथोआ नोङो जुदि फोथायो होननानै गिर्जाखौनो जुदि सानसेबो हाबाबा नोंनि फोथायनाया बोरै मा प्रुफ होनो नोंनि फोथायनाय मानिनायासो आसला दा जों मानिनोथ' हायाना दा मानिनोनो बिराद थान जायो जोंनि मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनो गोब्राब मोनो बिराद इजिसोलै मानिनायाबो सिम्पोल आरो इजिखा बिराद खस्थ' मोनो मानसिफ्रा बेखौनो मानिनो गोबांथार बाथ्रा बुंबाय बे बुंनायनि सायावबो इसोरा बोर होथोंसै आरो जे बाथ्राफोर बुंबाय बाइबेलनि बाथ्राया सोंखारिनाय जाखायो गासैबो नोंसिनावल' नाङा आंनियावबो नाङो इसोरनि बाथ्राया फारनै फुंलिमानि गोबौ होनदों आरो ओरैबो नोंसिनाव माबाल' नांबावोसो मोनसेल' नांनाय जायो आंनावसो मोननै नांनाय जायो ओरै गोबौ नालाय नोंसिनाव नांबाय आंनावबो नांबाय आरो बिफां बिजौआ आंथिं थाबावसै नै जोंनाव आरो बिफां नांबावसो बांसिनसो नांबावो जों फोरोंग्रा जानानै बानजायग्रा जानानै जुदि जोंनो थिग नङाबा नङा होमबा फोरोंग्रायानो जुदि फालथुब जायोबा हादहायबो होनबाय दा सासे रेबारेन्टआ गय गायो होननानै होनबा मा जागोन दा मा फोरोंबावगोन नोङो ओमफ्राय गया एसे थाब बेखौ गयनि बाथ्रा बुंबाथ' बिराद मानसिफोरा रागा जोंसिगोन जानो नङाबालाय माथो गायदों जादो होनबालाय थांफु जानो नङाबालाय माथो थांफुसो जों मोजांसो जा इसोरा मा सोरजिनानै दोनदों मा सोरजिना दोनाखै नोंनो मा पात्ता मोननाय जाजाग्राबो सोरजिदों जाजायबो सोरजिदों नों हागोन होनबा बै इसोरा जाजाय सोरजिना दोननायखौनो जानो हागोन मा पात्ता मोनो नोङो होनबालाय बे हाग्रानि साम'बो मानलालाबायग्रा बोरियाव थाग्रा साम'खौबो जादों थैग्रा थैया नायबानो जाबाय जादों जाजाजोबोबालाय जानाय बायदि दंबा आरो बे बिसखान्द'फ्रा होननाय मोनसे ओरै खथ'खौ दङ एन्जर मुलि होननानै बुङो बेखौथ' जाबानो थैखायो जादों गासिबो जानो सोरजिदोंबालाय जानायखौ जा दाबो आपत्ति गैया जानायनि बाथ्रा बुंबा बिदि बुङो मानसिफ्रा जानो नङाबालाय मानो सोरजिदों नैलाय देनां नोंनो साख्रि बुंनांगो मथि सक्तिस ओरै खिथाव फराय सक्तिस ओरै गावनि खुगाजों नों गावनो बुंनांखागोन जों बुंनांलाया जों नोंनि सिगाङाव जादोंमोन लोंदोंमोन होनबा माखौ बुजियो ओंखामखौ बुजियो जानो ओइ हेल' आदा मा खालामदों लोंदोंलै होनबा दै लोंनायखौ बुजियो जानो बुजियो दै लोंनायखौ लोंदों होनबा माखौ बुजियो लोंनायखौ बुजियो ना होनबा ओइ हेल' आदा मा खालामदोंलै होनबा लोंदोंलै होनबा दै लोंनायखौ बुजियो जौखौ बुजियो नोंनो गावनो बुंखानांगोन जादोंमोन लोंदोंमोन नोंनि सिगाङाव दै लोंदोंमोन होनखानांगोन गावनि खुगाजों
बायदिसिना जोंथ' बखांसोना बुङो आं नोंसोरखौ सिनाया नोंसोर बबेनिफ्राय होनना बुङो दिनै हाबा फोरबो जों नोंनि नोगोराव फोरोंखादोंमोन जि दाना आरो बुंफिनसैनो फोरोंखादोंमोन नोङो होनगोननो नोङो जोंनि नोगोराव फोरोंखादोंमोन खोन्थाखादोंमोन दिनसै दाना खिथाखानाय नालाय दाथ' खिथाखाबाय दा लोंनानै नोंनो फोरोंखादोंमोन नोंनो खोन्थाखादोंमोन आमफ्राय जोंसो गोसो होनानै खोनासङासै होनसैलायनो दाना उल्था बुंफिनसै जोंसो खोनासंखायाखै जोंसो लायासै नोंनि नोगोरावनो फोरोंखादोंमोन खोन्थाखादोंमोन जों गोसो होआसै बे बोसोन बिजाबाव दंलाय बियो गावनि खुगाजोंनो नों बुंना लानांसिनो थांनो इनाय खालामग्राफोर होनलाय दाना ओरै खस्थ' खालामनाय मथियाव सैतान आरो बिनि आखुफोरनि थाखाय जायगा थामथिम खालामनाय जोबनो बे बर' आं बे थांगा होबाय दाना थांदो दाना नै खस्थ' गाबा मोखां गाबलांदो नोंनो राव हाखु दा ओंखायनो आं गोबांथार बाथ्रा बुंबाय फैगौ दिन सम बोथोरफोराव जोंहा गोबां इसोरनि बाथ्राखौ सोलोंलायनांगौ जोंबो गुबुननिफ्राय सोलोंनो हास्थायो माबाफोर मोनदेरगोन खोमा होननानै लोगो लायो दा जों बेबायदि लोगो लानांगौ दा गिर्जायाबोथ' नोंसिना बावला हासिगोन सिन्था गैला एबाराव मोजां जासिगोन देनां गिर्जा गोदान हाबा आंबो फैनोसै खनसे बेरायफैबावनोसै आङो फैगौ बोसोराव ख्रिस्टमासनिबो आं जेरावबो लाखायाखै माने ख्रिस्टमासखौनो आं लकेलाव मोनजाखाला न'आवबो मोनजाया जेरावबो मोनजायाखैना जेरावबो कन्टेक्ट लायाखै दाख्लिनिफ्रायनो बुंगासिनो बहा जाखो खालामगासिनो बोसोर गोदाना गुड फ्राइडेना थेंक्सगिभिंना बहा जाखो खालि एसे सोंहरनाय ओमफ्राय आं नाङा आं जेरावबो लाया आं एसे रेस्ट लानि देग्लाय होननानै आं जेरावबो कन्टेक्ट लायाखै दा देवबारावनो आरो थांदोलाय चिरां सुनिबार थांदो देवबार समबार मंगलबार सानथाम जायोसैलाय बेयावबो दा देवबाराव थांफिननांगौलाय चिरां खाथिबरा आरो बिनि उनाव ओइ एदेनबारिथिंनो बिसोरबो बे जानुवारियाव लागोन होनना बुंबाय बिसोरबो लेंहरगोन सानथाम थाफैनांगोन होनहरखाबाय माने न'आव खामानिखौ मोना न'आ बानायहां ओरैसो अखासो बै अखा हाबाथाय सेस हामबायसै गोबां बाथ्रा बुंबाय आरो हरबो थौबाय नोंसोर गाबोन बिराद रंजा खुसियै जादो गाबोन मोसादो रंजादो जादो आंबो थाफागौमोन नाथाय माखासे प्रब्लेमनि थाखाय थानो हाला नोंसोर हामा मोननो नांला देनां उनफ्राव लोगो मोनलायगोन फैयाबा लोगो मोनलायगोन नोंसोरबो प्रार्थनायाव थाबानो जाबाय आर'जाव थाबानो जाबाय बे बोथोरा हमजानायनि बोथोर जाबाय मिथिबाय आर'जाव जरदार था नङाबा बिपदाव गोलैगोन जिसुआ होनखादों जिसुखौ जेब्ला हमनोसैमोन बे हमनोसै समाव जिसुआ फंसे बाथ्रा बुंदों गावनि 12 जन सेलाफोरखौ मा नोंसोरो मुगासेबो आर'ज खालामनो हाला नामा नोंसोरो आनजादाव गोग्लैबायदि मुगासे आर'ज खालामदो आनजादाव गोग्लैबायदि मुगासे आर'ज खालामदो माने जाय मानसिया आर'ज खालामबाय थायो बिसोर आनजादाव गोग्लैनाय नङा मुगासे माखौ होनो घन्टासे फहर मुगा जाया होमबा दसे उन्दुबा मुगासे थाङो दसे उन्दुबा मुगासे थाङो बेखौ माखौ बुजियो दाउस्रिफ्रा दसे उन्दुनानै मुगासे थांबा सिरि मोनसे गाबो आरो उन्दुनानै आरो सिरि मोनसे खांबाथाय आरो दाउस्रिया गाबो बेखौ होनो मुगासे उनाव दाउस्रिया गाबो दा नोंसिनाव खाथियाव दाउस्रि दंबा नोंसोर मिथिगौमोन सोरबा गेदेरफ्रा मिथिनो हागौ बे बोरायफ्रा बहाबाफोर थानायफ्रा फहर दाउस्रिया गाबबाय थायो मुगा ओंखायनो जिसुआ होनदों नोंसोरो मुगासेबो आर'ज खालामनानै थानो हाया नामा नोंसोरो आर'ज खालामदो आनजादाव गोग्लैबायदि होनदों 1 घन्टा गाहाम प्रार्थना खालामनांगौ नोंसोर बेसेबां खालामो प्रार्थनाखौलाय घन्टासे खालामा आफा इसोरा ओंखाम जानोसै बिदिसो खालामो खोमा बिदि नङा 1 घन्टा गाहाम प्रार्थना खालामनांगौ जों प्रार्थनाजोंसो थायो जोंथ' हिन्दुफोरनि गेजेराव ना बांसिन प्रार्थना खालामनांगौ जायो ओमफ्राय हिन्जावाबो होनो मा इसेबां प्रार्थना खालामो नोंलाय होनना बुङो मा एसे खालामनो बेसो एफिसिसाव फरायनानै नाय जाथेग्रा आगजु दाहाल थुंग्रि प्रटेक्सन वाला बिसो होनदों बाइबेला बिसो नोंखौ जाथेगोन वाल प्रटेक्सन होगोन आर'जासो बेयावसो आं जेबो खालामनो हायाखै दा नङाबा बे हाबानि समावनो खथ' दावराव जागौमोन मुखुब जालायगौमोन सोरबा फाग्लाया बेयाव खिसान हाबा खालामनो हायो हिन्दुफोरनि गेजेराव एफा गेदेरनो
बे आर'जआसो बिराद गोबावनिफ्रायनो बिबाय थाखानाय नालाय आर'जआ आरो बिसोरनि थाखाय बिबाय थायो कन्टिनिउ गामिनि थाखाय बियो रायजोफोरनि थाखाय बियो गोसो सोलायहोदो सानफ्रामबो बिबाय थायो नों बिसोरखौ लिङाबालाय मानो सोरजिनाय होनो आङो इसोरखौनो मा सोरजिखौनो बिसोरखौलाय हरना मोना बिसोरखौ नङा होमबा इसोरानो हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा बिसोरनोबो गथ' हरो नङा होमबा इसोरा हराबानो जायोमोन ना होमबा बिसोर नोरगोआव थांनांगौ थांनाङा नङा होमबा थांनाङा दा जेनेबा इसोरा हिन्दुफोरनो गथ'खौ गथायखौ हराबानोथ' बिसोर नोरगोआव थांनाङा ना मानो हरखो बिसोरलाय होमबालाय सानलाय नोंसोर एसे सानबावनाय मानो हरखो दे जों ख्रिस्टाननो हरबानो जायो दा नङा होमबा होद साला बिसोर नोरगोआव थांनो गथ' लाला होननानैबो दोननो हायो नङा होमबा मानो दोनथ'वाखै होमबालाय बिसोरलाय मानो हरबाय थायो बिसोरलाय ओंखायनो आं होनो इसोरखौ नोंसो सोरजिदों बेखौ नों सोरजिनायखायसो बिसोर जोनोम जादों आरो नोंनो लिङाबानो सोरथो लिंनांगौ बिदि आरो फोरबोखौ नों सोरजिदों नोंनो लिंनांगौ जोंथ' गसपेलखौ होबाय खोन्थाबाय नों लिङाबालाय आरो जोंलाय बहा थांना लिंनो हानो जोंथ' गोदोनो ससमानै जों लाबोनो हाया आरो जगराव होनखाबाय आं लिङाबा नोंसोर रावबो आंनाव फैनो हाया होमबालाय नोंसो लिंनांगोन आरो नोंनो सोरजिबाय नोंनो लिङाबा जोंलाय मानोथो लिंना लाबोनांगौ जाखो फोरबोखौ बिदिबो होनो प्रसिगा खालामो नोंबो सोरजिबाय नालाय नों लिंखानांगोन गोरा गोसो खालामनायाबो बुरि खालामनायाबो गावनि सायावजोबनो गासिबो मा होनगोन नों फोरबोखौ दे बिनि महिमाखौ नों मा हमनो दे दाना जोंहा बेखौ नांलायबाय गावजों गाव खायदा लायबाय थायो माबा बे जाथावखौ मन्दलिफ्रावबो समयसा जाना नांलायबाय थानोसै जों बेफोरखौ नांलायबाय थानाङा बेफोरखौ बारा टेनसन लानाङा सिम्पोल लानांगौ जोंना मा बिदि जाथारनांगौ होथारनांगौ नारसिनथारनांगौ एखौथारनांगौ बिदि आरो बिदि नङा नङाबा इसोरा गावनो जोंखौ नांलाय होआलासिनो थौदो सोरखौ हमजोबनानै जोबो माथो बिदिथ' बुङा गोसो सोलायनायखौ हास्थायो इसोरा ओंखायनो जोङो बारा सिंनि बाथ्राफोरखौ बुजिनो हायाबा एरख' नागिरनो नाङा सिम्पोलखौ नागिरलांनांगौ नङाबा नों बेखौ नागिरनो सुथुहैगोन नोङो बिराद मानसिफ्रा अख्रा खालामो मासि अख्रा मोनथाय बोसोन बिजाबाव फरायलाय नोंसोरो ओरै सयनि न'थि मा होनदों बिराद बेबायदि बिसोरफोरखौ सैनो हाया फोरबोआ बिनि सायाव निदान लाबोयो होनदों दुर्गाफोरनि अहंकारफोरनि बिदिखौ सैखाथारा होनना बुङो 7था बिसय लिरना दोनदों बेवहाय आं बेबायदिखौ नायनो हाया होनखाथारदों बिनि सायाव निदान लाबोयो जाया मालायखौ हाखर जावनानै खोख्लैयो बे गावनो हाखराव खोख्लैयो होननायबो दं बे बुद्धिस्टआव नों बे आदाखौ जुदि सनाव ख्रिस्टियाननिफ्राय बोखायथारनांगौ सोरबा हाखराव खोख्लैथारनांगौ सानदों आरो जाया मालायखौ हाखराव जावनानै खोख्लैनो नागिरो बियो गावनो हाखराव गोग्लैयो होनदों बेफोरखौ दंजोबाय एबैल' फराय फिट नागिरनानै फरायगासिनो फराय आरो बाइबेल फटफोरखौ गोसोआव थायाबा प्रार्थना बिनांगौ इसोरनावबो खावलायनांगौ डिमान्ड खालामनांगौ थाखाया जा बाथ्राखौ गोसोआव थानांगौ जायो बांसिन बाइबेल फटखौ गोसोआव थायाबाबो आंनियाबो बारा गोसोआव थाया होनब्लाबो खिन्थु बाइबेलखौ ओरै दांनानै बोदलाबाथाय फिट फैफियो आरो उमुखौ बुंबाथाय उमुखौ बुंबाथाय उमुखौ बिथांखियो गावनो ग्रोब बिथांखियो ओरै गोलाव लिरना लालायनाङा आरो बे बङाइगाव सार्केलनि प्रेसिडेन्टआ बिदि जादों आलासि लेंहरबायनो बि टेस्ट फरायनाय एम टेस्ट बावसो बियो बिराद गोलाव लिरनानै फैदों बिदियाव गसंबाय ओरैनो सेसोदों फदा गैया बुंनो हायासै आदानि नों बुंदों सोरना बुंनोनो हाखासै नोंसोर फाग्लाबि नोंनि लिरला लाना सोलिफियाव सोलिया बिदिया नोंनोबा इसोरा मा गियान होगोन बबेखौ बुंनो बेखौ लानासो इसोरनि सायावसो भरसा खालामनांगौ गोलाव लिरना लाखादोंमोननो एम टिसा बिदि जाबाय एम टिसा बेनो जाबाय बिदि नङा बेखौ बाथ्राया मालाय इसोरा गावनो खोन्थाखायो बबे बिसयाव मा बुंनांगौ फोरोंनांगौ बेफोर गासै बिसयखौ खोन्थाखायो हामबायसै गोबांथार बाथ्रा बुंबाय बे बुंनायनि सायाव इसोरा बोर होथोंसै आरो बिथांमोना जोंखौ जाहोबाय लोंहोबाय आंथ' बिराद मोजां मोनो बिदि गाद्रा गुद्राफ्राव थाबासो मोजां मोनो आङो माने जिसुआबो गाद्रा गुद्राफोरजोंसो लोगो जायोमोन बारा साफा साफाजों लोगो जायामोन बेबो खर' गोनां दागु गोनां बेबो नोंसोर हेनसेन लायो फुरियाफोर खानाफोरजोंसो नङा खानाफोरजोंसो लोगो जायो जिसुफ्रा सोरबा फुरियाबो गोनांफोरजों गोरिब हावरियाफोरनावसो थायोमोन जिसुआ मोजाङाव थायामोन बे जाखाया सोरमोन खाजिना खाग्रा फाफिमोन दा बेनाव हरथायनाय बोरै बेनाव हरथायनाय लोगो लोगो मानसिफोर दं आयु जिसुआ बिसोर हरथायनोसै फाफि मानसिनाव लायनायदों सोरबा बे फाफि मानसिनाव हरथाय नामा नायनो जिसुआ बेबायदिखौ लुगो ओमफ्राय सोरबा सारथाय फारिसाबा आरो जिसुखौ मेगन सारा होनलायबाय होद बे फाफिफोरजों जाफायो लोंफायो थाफायो बेबायदि ओंखायनो जोंनि खृष्टान मानसिफ्रा गासैयावबो सोलिनो हानांगौ
फुरु गोनां दादु गोनां आखाइजों थिंलानो हानांगोन बे आथिं आखाइखौ गाराय दङ बेफोराव थावखौनो हानांगोन नोङो खारला खालामनो हानांगोन अननाया बिसोर खिन्थु ओइ खालाम हस्पिटालाव थाबाय खिनाव थाबाय खारला खालामनायफ्रा गोजानाव थानानै गुसुं गुसुं जाबावगोन ना जाया बे खामानि गैला दाख्लै बहुद लोगोमबाय आं बिदिनो पेसेन्टारखौ बुंदों बहुद लोगोमबाय बे लोगोआव थानानै फुजा हमजानानै मा जाबावगोन बे जाबावगोन आरो फिसा अननायनि सिगां बिदि नङा ओंखायनो सोलों बेफोरखौबो बेयावसो गोरा दाङा मुगैया मुजुवा बै थासार मावबोबाय जों बुंब्ला दा बेखौ मानसिफ्रा बारा बुंदोंलै साननो हागौ नेपालनि मानसि लाना फैबाय बागमारायाव बे आब' सारामायानि सेन्टाराव एसे खर'आ खेक नङा खर'आनो खेक नङा खर'आ खेक ओरैबायदि अबस्था गामोन फारसेनिफ्रायनो मोननाय दख'ना जों सुना होखायोमोन थासा थुखैनानै मानसिफ्रा नुबा हिन्दुफ्रा गल' नांसिगोन थुखैनायखौ नुबा दख'नाबो जि गोथौ बागमारानिसो गंसे सेरबासो एकदम 100 ग्राम गाहाम गयो होनबासो बेखौनो थुखैनांगौ बिसोर नांगोन सि सुनांगौबा बिराद खस्थ' खालामोन बागमारा दाबो बिदि खस्थ' एसे दा दैया फ्रिसिद जाबाय जोङो बेबायदि अननो हानांगौ अननायानो देरसिननो ओंखायनो होनदों बाइबेलाव नोंसोरो रंजा बाजा खुलुमबाबो होनगोन आन्थाय नोंसिनियाव अननाय गैयाब्ला नोंसिनि इसोर खुलुमनाया नंखाय जेबो लाब गैया सोरनो अननाय गैयाबा बयनिख्रुइ देरसिना अननायनो हागोन नों बेखौ मावनो संसार हाया इसोरनि जिउआ आत्माया थाबासो बेखौ मावनो हायो हामबायसै नोंथांमोनाबो बे अननायखौ सोलों मावनो सोलों नोंथांमोना जेसेनो मिनिस्ट्रि मावगोन एसेनो नोंथांमोना रोंलांबाय थागोन आरो जोंनि मानसिफ्रा बै समावबो एसे दावराव जादों आं एसे बुंबावनोसै माने फुङाव मावनाय सानसुआव मावनाय बेलासियाव मावनाय बेयावबो दावराव जालायदों फुङाव मावग्राफ्रा बेलासियाव मावफैग्राखौ बुंबाय फोरबोखौ बुंदों आरो जिसुखौनो बुंदों जोंना बे बेलासियाव मावफैग्राखौनो मानो हाजिराखौ समान होदों बिलाय बबेखाय बाथ्रा मानो हाजिराखौ समान होदों जोंसो फुंनिफ्राय मावदों जोंसो फुरा मोननांगौ हाजिराखौ ओरै मानो बेलासियाव मावग्रानो मानो हाजिराखौ समान होदों दाना जिसुआ मा होनदों फुङाव मावनाय सानसेयाव मावनाय बेलासियाव मावनाय गासैबो हाजिराखौ समान होनो हानाय इख्तियारा आंहा दं माखौ बुंदों बेलाय सोरबाया जोनोमनिफ्राय खृष्टान जाबाय सोरबाया बोराय बैसोआव खृष्टान जाबाय सानसुआव जाबाय सोरबाया आं सानसुआव जाबाय आरो जेन'बा आं दा गेजेर बैसोआव मोनबाय दा 37 बोसोर बैसोआव आं ख्रिस्ट'खौ मोनबाय आं सानसु समाव जिसुखौ मोनबाय ओमफ्राय जोंनि आइ आफाया जाबा बुरि बेलासि समाव मोनसिगोन आरो बे बेलासियाव मोननायाबो बुरि बैसोआव मोननायाबो सोरगोखौ मोनगोन सानसुआव मोननायाबो बे सोरगोखौ मोनगोन बे फुङावहाय जोनोमनि खृष्टान जानायाबो बेबो सोरगोखौ मोनगोन बेखौ बुंदों आरो बे हाजिरानि बाथ्राजों बेखौ कम्पेयार खालामना होदों आरो बेखौनो मेगन साबाय दाना फुङाव मावनाया साला बिसोर बेलासियावसो मावबाय थादों बेनो हाजिराखौ मानो फुरा होखो जोंसो मोननांगौमोन फुरा ओंखायनो गासैबो होनो हानाय अथ'रिटिया पावार आंनाव दं होनना बुंखादों जिसुआ दा नोङो दिनैनो खृष्टान जाबाय गाबोन ज' थैबाय ब्लड बे सोरगोआव बेबायदि सोलोंबावगोन ओंखायनो साबधान हामबायसै गोबां बाथ्रा बुंबाय बे बुंनायनि सायाव इसोराबो होनोसै जोंहा गोबां सम थांबाय आं बेखिनिखौ बुंनानै इसोरनि